दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मुलुगनां जगा सानाव फुंबिलिनि जगानि हाबाफारिखौ जोङो मावफुंनायनि उनाव उदालगुरि कलेजनि नैबे अडिटोरियामाव वार्कार्स मिट बिबानगिरिफोरनि बा मावथि जोंनि एबसुनि दखरानि दालाय एबसुनि आरो लोगोसे जिल्ला एबसु गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गासै टीमा ज' थानानै दिनै जोङो वार्कार्स मिटखौ गिबि खेबनि थाखाय जों खालामदों। बिनि उनाव गुबुन गुबुन जिल्लायाव जागोन, बेलासे तामुलपुराव दङ आरो गाबोन बाक्सा जिल्लायाव जागोन। बे वार्कार्स मिटनि गेजेरजों देग्लाय बोसोराव 2025 निफ्राय 2027 सिम 2 बोसोरनि थाखाय जाय बिथांमोना जिल्लायाव, जाय बिथांमोना आनसलिकआव इउनिटआव गोदान बिबान लाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मिशन आरो भिजन बड'फानि फिलसफि आरो प्रिन्सिपलखौ लानानै माहारि दानाय, माहारि सिबिनाय आरो माहारिबाद जि जातीयताबाद बेखौ गोसोआव सोनानै समायखिरा लानानै आरो जोङो 2 बोसोरनि थाखाय बयबो जोंनि थिखानाय लाखानाय जोंनि थान्दै मेलनि थांखि आरो जिखिनि जोंनि एजेन्डाफोर दङ, एम्स आरो अबजेक्टिभफोर दङ, बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बयबो वार्कार्स मिटआव जोंनि एबसुनि बे गासै बिथिंखौ जोङो बुजिलायो, मिथिलायो आरो मर मटिभेसन आरो गाइडेड खालामनानै हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जों हाबा मावलांनांगौ। आरो जिहेतु एबसुआ भलन्टियार आरो केडार बेस्ड अर्गेनाइजेसन, माहारिया जेब्लाबो सिगां माहारिनि उनाव बा माहारिनि थाखाय आफाद दादों, आफादनि जों साफा साफा मावथि सोद्रोमा आरो भलन्टियार बा केडारा जुदि स्ट्रं जायाबा बिनि मेन्टेल, बिनि साइकोलजी, बिनि हेल्थ बा बिनि सिन्ता आरो आदर्शआ जुदि स्पिरिटेड नङाब्ला मालाबाबो जों हारिनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा आरो हारिया बेजों मुलाम्फा जानाय नङा। संगठननि नामाव संगठन खालामबा जाया आरो संगठन खालामदोंब्ला, हारिनि सार्थआव खालामदोंब्ला संगठननि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो माने एक्टिभ जानांगोन आरो सिनसियारलि डेडिकेटेडलि खामानि मावनांगोन आरो माने सेल्फ सार्भिस माने भलन्टियार जि जोंनि माने सिस्टेम बे खामानिखौ मावनांगोन। बेखायनो एबसुआ भलन्टियार आरो केडार बेस्ड अर्गेनाइजेसन आरो साफ्रोमबो एबसुनि मावथिखौ जोङो स्ट्रं खालामनाया आरो एबसुनि मावथिखौ मटिभेसन होनाया जोंनि बिबान आरो बेखायनो जों बे हाबाफारिखौ लादों। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा कलेज, इउनिभार्सिटि आरो स्कुलिं लेभेलाव माने माइनरखौ गारनानै जायफोरा माने क्लास 11-12 निफ्राय जागायनानै आप टु माने इउनिभार्सिटि लेभेलसिम बिथांमोनखौ लानानै मेम्बारशिप ड्राइभ खालामगोन। मेम्बारशिप अट'मेटिकेलि साफ्रोमबो फरायसाया एबसुनि जेनेरेल मेम्बार्स आरो बेयो मोनसे एडप्टेड मेम्बार्स, खिन्थु जोङो माखासे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि थाखाय एबाराव माने जोङो माखासे पलिसि लादों जाहाथे साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलिया जेराव जि फराया मानो, जेराव जिखि थाया मानो हारिनि फारसे बिसोरनि कमिटमेन्ट, हारिनि फारसे बिसोरनि डेडिकेसन आरो हारिनि फारसे बिथांमोननि जि सिबिनाय आरो अनसायनाया जेब्लाबो गोसोआव थायो। बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों बे वार्कार्स मिटआव सावरायदों। उनाव आरो कन्टिनिउ गासै आसाम नाङै जिल्लायाव वार्कार्स मिटआ जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लास्ट डेलिगेट सिटिं बिनि सिगाङाव जोंनि कनफारेन्स जादों आरो दा वार्कार्स मिट जादों। दासिम जोंनियाव खुनु पलिटिकेल एजेन्डा गैया आरो पलिटिक्सआव जोङो माने थांनाय समफ्राव जों रल लादोंमोन, एकर्ड इमप्लिमेन्टेसन, जातिनि सार्थ आरो गुबुन गुबुन माखासे एजेन्डा। माने बेयाव ब्लाइन्डलि बबेबा हान्जा, बबेबा दोलोखौ जोङो मालाबाबो सापर्ट होआखै। माने टाइम आरो सिटुएसनखौ नायनानै, हारिनि निड बेसखौ नायनानै आरो एजेन्डा आरो पलिसिनि आधारावसो एबसुआ थांनाय समाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दोलो, गुबुन गुबुन सरकारखौ जों मदद होदों आरो बेजों बार्गेनिंबो जादों, हारिया लाबबो जादों आरो बेजों एकर्ड आरो सलुसनखौबो जों मोननो हादों। दा बेखायनो दिनैनि समाव दासिमबो जोंनियाव बेबायदि पलिटिकेल एजेन्डाखौ लानानै जों डिसकास खालामाखै आरो दासिम बेबायदि एजेन्डा गैथ'वा। जोंनियाव मोनसे आपिल दङ जे थांनाय समनिफ्रायनो जों बे आपिलखौ होदों। जोंनि आपिला जेब्लाबो थागोन, खारन जों इउनाइटेड बर' हारिनि खोथाखौ सानो, बर' हारिनि इउनिटिया जोंनि फार्स्ट। दा बेखायनो जायफोर माने आनसलिक राजखान्थि दोलोफोर दङ आरो बे दोलोनि जायफोर मुरब्बी, जायफोर दैदेनगिरिफोर दङ, बे दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननिसिम जोंहा दाबो आपिल दङ जे दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै
हारि आरो हारिनि भबिसतनि सार्थआव खौसे हाबा मावलांनो हायो नामा, खौसे आगान सुरलांनो हायो नामा, बिनि थाखाय बिबेसना खालामफिननांगौ आरो बे बिबेसना खालामनांगौनि आपिला दिनैबो दङ आरो बेखौ जोङो दिनैनि बे मेडियानि गेजेरजों आं फिन बयखौबो खावलायहरफिनबाय। गोजोन्थों।